Hello guys, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअनि टारगेटआ जाहैबाय माने आंनि नेफिउ बेनि बार्थडे आरो बेनि भिडिअ बानाय नै आं दासो दुगैनो मोनदों, एसे खामानिबो मावदों। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना दसे उनाव नुनो मोनसिगोन। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ माने आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम, ओमफ्राय शेयार एन्ड कमेन्ट खालाम। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। Bizi nungsi Ma finishing. Bilunç. Nishim, nोंसोर ओरैनो थाबाय थादों बे नोंनि लोगोफोरखौ दहायफोर लेंहरबा जायोमोन। Surya. Oke. Entelang bucin ke. Awalnya. Sini dia muda. Nishim. Aku punan hai bra. Mama nak sudah mama. Tang, lu paling itu tang. Kang dong. Tahu. Batu jagar mana? Mana udah berapa? Ini mulai be. Anthony. From above, everyday would seem. Oi, what boy? Hello. Oi. Kenapa, bra? Oh, kura. Utai dia, mau apa utai dia? Weh, mau yang kacau utai. Oh. जाखायोलै लोगो बुरजा टिम मोनसेखा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 जनखा। Baru kini jangan kembali. Mungkin pun.
다할 소리는 다할 소리 요로 quay đang rồi. Ồ, biết mà. फाइभआव लगाय फाइभआव फाइभ इयार्स जाबाय नालाय बै थिं थायो बै थिं बामजा Chào em. आसला Để mà bé ra được kìa. Hai bạn được bà vậy. Không mà ra. दा हादा नाय दे ओइ नुजोब्बाय नै केमेरायाव केमेरायाव नुजोब्बाय बोराबनायखौ नुजोब्बाय केमेरायाव Beखौ लादो दे. हादा दे आच्छा मोजां दे. मेरे खनगोरलाय माबाया दन्द मा नाममोनलाय निसिम दे दरसे बोलो Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to dear Nisim Happy birthday to you आखाइ खबदोब्रा हादो Modan deh. सुखुमोरदो अरा सुखुमोर अरा Deh caption. गासिबो Kasih. Bulu. सुबाव Bulu. Ada deh. बेखौ थिखांनानै बिमानो दौग्रोदोब्रा औ ओमफ्राय गासिबो ओरै दौलांजोबदो एसे ना औ नोंबो जादो गासिबनोबो दौदो एसे दौदोब्रा आरो गासिबो लोगोफोरनो होबाय फारसेथिं होबाव फारसेथिं एसे दादामनो हाना हो दादामनो उल्टा जाबाय गावहासो जाबावगौ एसेल' मोनजादों दाबो जाबाय था दाय मेरला मोनजागोन ना दे एसे माबाना होयो थांनानै दे दादा सुमोन दौहरदो दौहरदो दादा सुमोननो एसे औ बारा बुरजा नङा हानायानो जायाखै आजावनानै बै निथामुनि दौहरदो निथामुनिनो दौथार जादो दे जादो लादो बांद्राय जों हान दाजोबदो औ फिसा एसेल' दे एसे दौजोबदो ओरैनो एसे दौदो लायो बिदि आखाइ हमो नन्दन दौहरदो नन्दननो हरदो दे हरदो खावला फुन हर नन्दनिखौ निथामुनिखौ खावला फुन हर निथामुनिखौ फुनहरदो आखाइनिखौ दे गासिबो दौजोबदो गिदिर हाना माइदादेबो दे खावला फुन हर खोलैना होब्रा आजा गोरा नै आजा बे दौनानै नै आजा दौनानै माबा खावला फुननांगौ दौनानै खावला फुनहरनांगौ ओरै फुननांगौ थख' हाखा मेगन खोब्बाय हनै थफिया मेगना जाबायब्रा ना सोर मोनजायाखै बेनो दौजोब ओरैबो गासिबो ओरैबो गासिबो आनै जुफिया मोनबो हरदो दौहर कुचबाना बोलदो आनै जुफियानो हरदो बिलाइ बिले औ कुचबाना बोलदो जाबाय नै थांसिगोन ज' थांनोसै दाखोनसै आखाइ मोजां ला आखाइया औ जाबाय मोजां हो दलद हो औ आजाखौ थायला गेजेराव खानायना बिसिबां ओरैलाय बैलाय आनैमोन दं आनै जुफियामोन दं इरावदो एसे खाथियाव फैदो नोंखा फुनखा बाबा माबाया मोनबाय नैलाय जादो नै स्ट्रि जादो दे थाब जायोखौ जानाया खावला फुननांगौथ' दे मोखाङाव फुन जाबाय होमबाना जानाय खावला फुननांगौ दाथ' नै नोंनाव गरसे नायनोसै उनाव बेखौ मोनबाय देरबाय मिनिग्राया लेव
송기 남네. 논 사면 돼. 송기 나동 안에 주 피도. Thằng đông bộ sao thằng đông bộ như cái đông bộ ơi 어디 문제 한 거야? 우리 시작해. 봐봐. 다시 동바오 na Thằng này 동바오 와, 제가 Đà na bin ba hư na hưอะไรเด้อ nước vậy. Phi lấy nè đi na 포티바네. 이리 나면 돼 봐. 포티바네. Dari bar này na 포티비야. Bar này na À sao đâu không chị bà? 나 저기. Phun phun khâu liêu phun 문제는 카울라 푼다고. 어. 따지면 좋지. Ra vậy. 따지네. 아니, 따지 잘 쓰네. Pura jangan lah 그래 필래. 아 마음 누르라. 아버지도 아니도 그래 아니. 나 문제 봐. 문제 봐. 문제 들어가시도. Ira bau nu kek mun 문제 jabale 된다. 누가 문제 된다. Dạo cái gì vậy? Da phun dep mu khau salah khau Bé anh nó biết nó